दिनैनि हरनि आइटेमा अमा बेदर थालिर फस्लाजों दाउ अमासो ना दाउखौ सङासै होनबा ना दे जेबो नङा थालिर फस्लाजों अमा वाव ओरै थास' बिसंजों napam क्या बात है टेस्टी आलु बाथोन बेबो सावनायखौसो मा होनबावनो बिदि गल थानांगौ आइटेमफ्रा होमबासो ओंखाम खहाबो गल बे अमा एवनाय जानोसै सांगानो ओंखाम खुरगासिनो दं जानोसै आरो एसेनोसै